lukni litnai teroida tini fodau hai bau isini bathra bungdों आं नोंसोरखौ होनो नङा पापनिफ्राय गोसो फाफिनाब्ला नोंसोरबो बिसोर बायदिनो सिथारजागोन होननानै बुंदों आरो दा if you not that repent you will die and you will perish नंदों नोङो पापफोरनिफ्राय जुदि गोसो फाफिनाब्ला नोङो दिनै थैगोनसो होननानै बुंदों डाइरेक्ट बेबायदि बाइबेलाव लिरनाय दङ जायहा गले गले फानजानायखौ दिनै बियो लाया बियो सानसे सिखारख'नो हायै दिनै नस्थ' जागोन होनना बुंदों जोंनियाव दाखालि 8 तारिखआव सासे सिख्ला दिनै फारकिजुलिनिफ्राय आंनि बिसालथि असिनाव हाबा जाफैदों बिनि बिदाना फंबाय बियो जौ लोंदोंना मादोंमोन बियो आलासिखौ बेबायदि फारकिजुलि टाउनसिम बा मटर गाखोग्रा बे जायगासिम दोनहैनानै जेब्ला गावनि न'नि फारसे बियो फैफिनो बियो गोख्रै मटरसाइकेल सालायनानै फांसे गय बिफाङाव बियो दिनै सौग्रावनानै बियो एक्सिडेन्ट जाबाय गय बिफाङाबो दिनै थबस्र' सनानै बायबाय शिलंआवबो निग्रिमसावबो बेखौ गोबाव दिनै दोनहैबाय मानसिफ्रा बेजों खोथा रायलायब्ला बियो दिनै मेगनल' मोदै गयो खुगानिफ्राय दिनै राव ओंखारा दा गोख्रों देहा थानाय समाव बेखौ दिनै निसाफोरनिफ्राय बा माबा मोनसे हामिफोरनिफ्राय बेखौ दिनै बानजायदोंमोन खोमा बुजायदोंमोन खोमा अब्लाबो बियो सासे न'खरनि दिनै अनजालु दिनै बिसाज्लाब्लाबो बियो दिनै लाया गोग्लैखौनो सिखारख'नो हायै गाज्रिथार दिनै अबस्थायाव दिनै बियो गोग्लैबाय बियो दिनै थैनानै थांबाय बिनि नामा मिथुन बिनि बिदा मिथुसेलाया दाखालि हाबा जाफैदों आरो दिनै बिनि बिनानावना बिब' मनालिसा बियो जोंनि न'खरावहाय सासे दिनै बिहामजो हिसाबै बियो दिनै हाबा जाफैबाय दा बिनिखायनो बे लुकनि लिरनाय 13 अध्यायनि 3 पदआव आं नोंसोरखौ होनो नङा पापनिफ्राय गोसो फाफिनाब्ला नोंसोरबो बिसोर बायदिनो सिथारजागोन दा बेनिखायनो नोङो पापफोरनिफ्राय गोसो फाफिन आरो गिदिंफिन आरो सिगांनिफ्राय मावफिन दा आंबो बै नोंथांमोननि खाथियाव थानाय दिनै दागगारि जायगायाव जेब्ला आंबो दङमोन नेपालिफोरनि मोसौफोरखौ दिनै कटआव लांनानै फैसा मोनोब्ला आंबो बे फैसाजों सिनेमा नायग्रामोन आरो गामिफ्राव गोदो बेबायदि मबाइलफ्राव बेबायदि भिडिअ फिल्मफोर दिनै नुवामोन गामिफ्राव भिडिअ लाबोयोब्ला बेबायदि नायहैयोमोन न'निफ्राय दिनै खारखुमा लांनानै दा बेबायदि सिनेमा नायनाय पाप मावनायफोरनिफ्राय आङो 1993 सनाव आं गोसो फाफिनदोंमोन आंनि लाइमोन जोहोलाव जिबनखौ आं प्रभुनो होनायखाय आंखौ इसोरा दिल्लीयाव बोसोरब्रै लांनानै बाइबेल थिय'ल'जि बे इसोरा फोरोंहैदों आं गावखौ 100% आङो प्रभुनो आं गथायजोबदोंमोन आंनि बे लाइमोन जोहोलावनि गोथारथिखौ लाखिनो थाखाय आं सानफ्रोमबो फास्टिं थायोमोन सानसेबो थायोमोन गोलाव आरो गुसु आं फास्टिं थायोमोन दिनै
आं जे समाव आंनि उनफिननाय उनस्लदनाय जिबनखौ जेब्ला आं फोरबोनो 1993 आव आं जेब्ला फोरबोनो होदोंमोन बे आफा इसोरा आंखौ दिनैसिम बे इसोरा आंखौ लादों सरलपारा हाग्रा गेजेरफ्राव आं इसोरनि खामानिनि थाखाय थाङोब्ला आंखौ दिनै मैदेरा गाख्रेबनो होसोयो इसोरनि थाखाय बाइबेल स्टाडि हैनो थाङोब्ला सिलाय लाग्रा मानसिफ्रा आंनि उन्दुनायनि सोरगिदिं आंखौ बेंदिंफैयो आं दा बेंगालर मानि हाबा होयो आरो अरुणाचल गुबुन जोंनि मिसननि सिङाव थानाय मण्डलिफ्राव हाबाफोर जायोब्ला आं बेबायदि थांनानै गासिबो खामानिखौ दिनै मावफुङो बेनिखायनो जिसुआ बिसोरखौ आं नोंसोरखौ होनो नङा पापनिफ्राय गोसो फाफिनाब्ला नोंसोरबो बिसोरबायदिनो सिथारजागोन बेनिखायनो जायहा गले गले फानजायनायखौबो लाया बे मानसिया दिनै सानसे सिखारख'नो हायै गोथौ हाखराव बेयो दिनै गोग्लैसोगोन दा बे मिथुन जोहोलाव होननाया गावनि खुगाजोंबो गावनि पापखौ दिनै बुंनानै लानो बिनि खुगानिफ्रायबो राव गैलिया माबा मोनसे बानजायबाल' बिनि मेगननिफ्राय दिनै मोदैल' गयोसै इसोरसो मिन्थिसिगौ बिनि खुगाजों गावनि पाप मावनायखौ बुंथिनानै लानो बिनि खुगानिफ्राय राव फंसेबो दिनै ओंखारा मोदैल' गयो मोदै गनायफोरजोंल' गावनि गोसोखौ उनदाहा खालामनायजों बे पाप क्षमा बिनायखौ जुदि इसोरा जुदि पाप क्षमा होयोब्ला बेहा दिनै सोरगो दंसै नाथाय खुगाजोंबो राव फुथिनानै पाप क्षमा लानो हायिया जुदि इसोरजों नागारजायाब्ला बेयो दिनै सोरगोखौ मोननाय नङा खोमा दा बेनिखायनो जोङो मथिनि लिरनाय माथाइनि लिरनाय 3 बालाबनि 2 सारियाव जों जेब्ला फैगोन बावहाय माथाइनि लिरनाय 3 बालाबनि 2 सारियाव इसोरनि बाथ्राया बेबायदि लिरदों नोंसोरो गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो फाफिनदो दा बेबायदि गोसो सोलायनाय होनोब्ला लोगोफोर जि नोंथाङा नोरोगनि लामानि फारसे बेबायदि आवगायलांगासिनो दङ जि लामाजों नोङो दिनै थांदों बे लामाया नोरोगनि लामा नोङो बे नोरोगनि लामानिफ्राय बेबायदि गिदिंनानै नोङो सोरगोनि लामानि फारसे बेबायदि गोदान आगान सुरफिननायखौनो बाइबेला गोसो सोलायनाय होननानै बुङो आं बेबायदि जौ लोंफ्रांदोंमोन आरो आं बेबायदि थासुवाफोर आरो आं दिनै सिखाव खावदोंमोन आं बिदि खालामदोंमोन आं बेफोरनिफ्राय आं दिनैनिफ्राय आं माब्लाबाबो मावला होननानै गावखौ दिनै जायहा थिरांथा खालामगोन जायहा दिनै गावखौ प्रमिस खालामगोन आं नोरोगनि लामानि फारसे आङो दिनै आगान सुरदोंमोनब्लाबो अन्नाय रावजों जाय जिसु ख्रिस्ट'आ आंखौ गाबज्रिदों बे गाबज्रिनाय रावखौ नोंथाङा दिनै खेल होनानै नोंथाङा माथो होनानै बेबायदि जोबस्रांगोन लामानि फारसे नोङो थांगासिनो दङमोन नाथाय गिदिंनानै जेब्ला सोरगोनि लामानि फारसे जेब्ला फैफिनो बेखौनो दिनै बाइबेला गोसो सोलायनाय रिपेन्टेन्स मन परिबर्तन मन फाल्टाबा बेबायदि बाइबेला बेबायदि जोंखौ फोरोंदों दा बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो फाफिनदो मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय हरबो फैथारगौ थाम थिम जाखादो
Nifrai Onchin Kristo. Purbuni Raisya dini katija by the kingdom of God is at hand. Repent and repent. The kingdom of God is the very at hand. Kingdom of God is the very soon. The isni Raisya dini katija by bini kana nungsir gau gauni papani pray nungsir dini kesepapi. Be isni Raisya katise henai ni dini batraya. Biar menai rokomni logofor. Nang judi dana horkap maba moनसे accident janane goब्राब लोमजानायफोर janane goब्राब बेफोरबायदि बेमाराव गोग्लैनानै नों जुदि दानो जुदि दिनै थैनानै थाङोब्ला नोंनि थाखाय गोसो सोलायाब्ला नों दिनै नरक रायजोआव थांगोन आरो नोङो गोसो सोलायनानै जुदि नोङो थैदोंब्ला नोंनि जिउआ सोरगोनि दिनै फारसे दिनै थांगोन बेनिखायनो इसोरनि रायजोआ जोबोद दिनै खाथि जाबाय होननाया मोननै बिषयखौ लानानै होननाय जादों जों हरखाब जुदि जों गोसो सोलाया मानिनो थैनानै जुदि थाङोब्ला बेयो जोंनि थाखाय जिसु ख्रिस्टआ फैबाय आरो बे जिसु ख्रिस्टआ गावनि आरफफोरखौ लानानै बेयो जोमैनि रदाव पेम्फानि सोदोबजों हाजार हाजार दिनै दुतफोरजों बेयो दिनै फैगासिनो दङ फैफिनगोन प्रभु जिसुआ आरफनि हानजा लानानै बिसार खालामगोन फैनानै जोंखौ बिसार खालामगोन फैनानै जोंखौ बिसारनि दिना खाथि जाबाय बिसारनि दिना खाथि जाबाय बेयो दा बेयो सारि जानायाव आयथा सिख्ला मरियमनि गोरबोआवहाय बेयो आखायाव दिनै फाहामजानानै गन्द्रायाव बेयो सारि जादोंमोन गुरै दिनै नम्र महरै नाथाय बे जिसु ख्रिस्टआ बेयो दिनै जोंखौ बिसार खालामनो थाखायसो बेयो दिनै तुरवालखौ दिनै लानानै गावनि बासाय जानाय बिसाफोरखौल' सिखाव बायदि बेयो दिनै लानानै थांगोन जायफ्रा दिनै थामथिम जायाखै बेयो दिनै माब्लाबाबो दिनै मिन्थिनाय नङा बेयो जोंखौ बिसार खालामगोन साफ्रोमबो मानसिफ्रा सानसे थैगोन आरो इसोरनि बिसारावहाय बेबायदि गसंनांगोन होननानै बुंदों साफ्रोमबो मानसिफ्रा जोङो दिनै थैगोन होननानै बुंदों आरो खेबसेल' बेबायदिनो सारि जानाया बेयो खेबनै थैगोननो लोगोफोर जाया बिमानि गोरबोआव खेबसेल' दिनै सारि जादों बेयो खेबनै थैगोननो लोगोफोर बिमानि बेयो मोदोमावबो खेबसे थैगोन आरो जिउआवबो थैगोन खेबसेल' सारि जानाया बेयो खेबनै थैगोन आरो खननै सारि जानाया बेयो खेबसेल' थैगोन दा बेयो बिमानि गोरबोआवबो सारि जाबाय आरो जिसु ख्रिस्टजोंबो निक'डिमासखौ जेरै जिसु ख्रिस्टआ बुंनाय बायदि नोङो पापनिफ्राय नोङो सारि जाफिनोब्ला नोङो खेबनै सारि जायोब्ला नों खेबसे मोदोमावल' गोथै हाखराव नोङो दिनै फबजागोन नोङो आरोबाव खननैयाव नोङो दिनै थैबावनाय नङा बाइबेला दिनै बेखौनो बुंदों जायहा आंखौ फोथायनानै थैनानै थाङो बियो माब्लाबाबो बियो दिनै थैथारनाय नङा बियो दिनै गोथाङै दिनै थागोन बे बाथ्राखौ
मार्था आरो मरियममोना बुजिनो हायाखैमोन जिसु जोंनि फंबायखौ फबनानै सानब्रै हरब्रै जाबाय फबनानै सानब्रै हरब्रै जाबाय बिनि मोदोमा दिनै सेवबाय नाथाय जिसु ख्रिस्टनि दिनै बुंनाया आंखौ फोथायनानै जाया दिनै थैनानै थाङो बियो दिनै गोथाङै थागोन मोदोमाव बियो दिनै थैनानै थांनो हागौ बिनि मोदोम सोहोआ बेबायदि सेवनानै थांनो हागौ नाथाय बिनि जिउ आत्माया माब्लाबाबो थैनाय नङा इसोरजों दिनै लोगोआव थागोन बेनिखायनो सोरगो रायजोआ जोबोद दिनै खाथि जाबाय बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि पापफोरनिफ्राय नोंसोरो दिनै गोसो फाफिन होननानै बुंदों नोंसोरो दिनै गाव गावनिफ्राय बेबायदि गोसो फाफिन होननानै बुंदों आरो जोङो माथाइनि लिरनाय 4 बालाबनि 10 सारियाव जों जेब्ला फरायगोन जों बावहायबो इसोरनि बाथ्राखौ जोङो मोननो हागोन बे समनिफ्रायनो जिसुआ गाहाम रादाबखौ बेबायदि खोथा बायजेनदों गोसो फाफिनदो गाव गावनि पापनिफ्राय गिदिंफिनदो मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय दहाय जे जाय व्यक्तिया बेबायदि बुंदोंमोन आरो नैबावहाय जिसु ख्रिस्टआबो जेब्ला गावनि इसोरनि खामानिखौ गालिलाव जेब्ला मावजेनदोंमोन जिसु ख्रिस्टआ बे समनिफ्राय जिसुआ गाहाम रादाबखौ बेबायदि खोथा बायजेनदों गोसो फाफिनदो गाव गावनि पापनिफ्राय गिदिंफिनदो मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय दहायनि जे बुंनाय बाथ्रा बेयो जन दा बाप्टाइज जहन दुबुगासो दहायनि जे आङो मथिनि लिरनाय 3 आयदा 2फोरखौ जे आङो फरायदोंमोन नाथाय दानि माथाइनि लिरनाय 4 बालाबनि 10 सारियाव जे लिरनाय बेयो जिसु ख्रिस्टआनो गाव जेब्ला गालिलनि खना खनला सोरगिदिं थानाय जायगायाव बे जिसु ख्रिस्टआ जेब्ला प्रसाद होदोंमोन बेखौबो नोंसोरो गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो फाफिनदो मानोना सोरगो रायजोआ दिनै खाथि जाबाय सोरगो रायजोआ खाथि जाबाय बे जिसु ख्रिस्टआबो गावनो बिफा इसोरनि रायजोआ जे खाथि जाबाय बे बाथ्राखौ दिनै गालिलारिनि सिङाव दिनै थानाय बेबायदि मानसिफोरनो जिसु ख्रिस्टआ बे खोथा बायजेननायफोरखौ बे गाहाम रादाबखौ दिनै खोथादोंमोन लोगोफोर आरो जेसाया नाबिजों बुंथि जाखानाय फोथार बारियाव बेबायदि सासे मानसि गाबज्रि बायनाय राव बेबायदि खोनागोन होननानै जेसाया नाबिया बेबायदि बियो प्रफेसि होदों बियो प्रफेट होदों जोंनि गेजेराव बेबायदि सासे दिनै फोथार बारियाव बेबायदि गाबज्रिबायनाय राव बेबायदि खोनानो मोनगोन आरो बियो होनदों फोरबोनो लागै लामाखौ थामथिम खालाम बेनि थाखाय लामा सुरुखाफोरखौ फेंदो होनना बुंदों दा जोंनि बेबायदि गोसोफोरखौ बेबायदि जोंखौ थामथिम खालामनो थाखाय बे जेसायानि लिरनाय 3 बालाबनि 3 सारियाव बेबायदि लिरनाय दङ जेसाया नाबिया बे जहन बाप्तिस्मानि बाथ्रा बुंखादोंमोन मारु गोरान फोथार बारियाव सासे मानसिनि गाबज्रिनाय राव बियो होनदों फोरबोनि लागै लामाखौ थामथिम खालाम बेनि थाखाय लामा सुरुखाफोरखौ फेंदो
बे फोरबोनि थाखाय लामाखौ दिनै थाम-थिम खालामनाया जोङो जिसु ख्रिस्ट फैयोब्ला आं दिनै थांफानो हानायफोर बायदि होननानै जोङो जिखुनु समावनो जों दिनै थैया मानो जिखुनु समावनो अलखदा जोंनियाव सौफैया मानो आं जिसु ख्रिस्टखौ लोगो मोननो हानाय बायदि होननानै जों बिमा बिफाफोर जों गथ' गथायफोर जों दिनै उन्दै गथ'फोर जोङो दिनै बे प्रभुनि थाखाय जोंनि गोसोखौ जोङो थाम-थिम खालामनि आरो लामा सुरुखाफोरखौ खेंख्रा खेंख्रिफोरखौ नोंसोरो दिनै गोथों खालामदो होननानै बुंदों जाय जोंनि गोसोआ गोथार नङा जाय जोंनि गोसोआ दिनै गेबें नङा बेबायदि गोबां साननाय हनाय गाज्रि मावनाय गाज्रि गोसोफोरजों जोंनि गोसोफ्रा दिनै खालाय बे लामा सुरुखाफोरखौ दिनै फेंदो जोहोना बिखौनो साखि होदों जोहोना बिखौनो साखि होदों खेंख्रा खेंख्रिया गोथों जागोन दिया दख्लायाबो स्लिम स्लाम लामा जागोन जोहोना बिखौनो साखि होदों जोहोना बिखौनो साखि होदों खेंख्रा खेंख्रिया गोथों जागोन दिया दख्लायाबो स्लिम स्लाम लामा जागोन लोगोफोर बियो जोंनि गोसोफोरखौ बेबायदि बुंदों आं सानसेखालि थाइजौबारि गामियाव आङो 18 दिन नखर गिर्जा खालामदोंमोन थाइजौबारिया आंनि स्पन्सर मण्डलिखाय आं 2 नम्बर थुक्राझारनिफ्राय लाइस' हर आङो बेबायदि नखर गिर्जा खालामदोंमोन हरसेयाव नखरथाम नखरब्रै बेबायदि खालामदों नखरथाम नखरब्रै खालामखांनायनि उनाव आं 2 नम्बराव साइकेलजों आङो फैफिनोमोन उन्दुफैफिनोमोन 18 दिन लादोंमोन लोगोफोर मोनसे नखराव बेबायदि नखर गिर्जा खालामदोंमोन बे सासे नखरनि आइजोआ बुंदों आदै आङो आंनि फिसायखौ नैबे गोलाव सिखाजों नोङो आंखौ सिथारनानै नोङो जि खोबनानै गुफुर जि खोबनानै नोङो आंखौ दोननानै नोङो दिनै सिथारनानै नोङो दिनै खारदो आदै आङो बे सिखा गोबौखौ आं न' सिङाव लायनि होननानै बियो न'आव खाथारलांनानै नखर गिर्जा जाब्ला बियो मोनसे गोबौ 1 फुटसो गोलाव दाहार गोनां गोबौ सिखाखौ गोबौ सुरफिखौ लायनानै बेबायदि बियो दिनै खोन्थाफैदों मण्डलिनि दिखना दिनै गोजांस्रिवदों आयौ नोंनि साननाया बेबायदि नों बे गोबौ दाबा सुरफिजों नोङो देगारजों नोङो गावखौ सिथारनानै नोङो बेबायदि लायोमोनब्ला जों फालक दिखन गावबुरा सेक्रेटारिफोरखौ नोङो दिनै पुलिसजों नोङो आखाइ खाहोगौमोन बे खुथुर खाथार गावनि बाक्सुआवहाय फिसायखौ बे गोफार देगारजोंनो आंखौ सिथारदो होननानै आं बेबायदि फिसायनो आं बेबायदि गथायोमोन नों आंनि बुंनायखौ नोङो लायाब्ला नोङो आंखौ बेबायदि देगारजों दाबा सुरफिजों नोङो आंखौ सिथारदो आरो जि गुफुर खोबनानै नों आंखौ दोनदो नों न'निफ्राय खारदो आंनि साननाया बेबायदिमोन आदै आं बेबायदि गोबौ बेफोरबायदि बौग्रा सुग्रा आगजुफोरजों आं गावखौ सुनानै लानो थाखाय बा सुथारनो थाखाय आं बेबायदि थोनोमोन आंनि साननाया दिनै गाज्रि दा बिनिखायनो बे खेंख्रा खेंख्रि बे लामा सुरुखाफोरखौ नोंसोरो गेबें खालामदो आरो दिया दख्लाफोरखौ नोंसोरो दिनै स्लिम स्लाम खालामदो बेनिखायनो
बे फोरबोआ बे जिसु ख्रिस्टआ दिनै दानो फैयोब्ला जों बेजों थांफानो हानाय बायदि जों एनि टाइमनि थाखाय नोङो बे बागमारा हाथायाव माबा मोनसे गोरलै बुस्थु फानदोंमोनब्लाबो माबा मोनसे भारा रोगाग्रा गारिजों नोङो बङाइगावआव थांनायनि थाखाय गाखोलांदोंब्लाबो माबा मोनसे बिसि फिसायजों नोङो न'खराव माबा मोनसे खामानि मावदोंब्लाबो जिसु ख्रिस्टआ जेब्ला नोंखौ लांनो फैगोन नोङो जेरावनो दङ बावनो नोङो फोरबोखौ लोगो मोननो हानायनि थाखाय नोङो गावखौ गावनि पापफोरनिफ्राय गोसो फाफिनदो होननानै बुंदों मानोना सोरगोनि रायजोआ दिनै खाथि जाबाय आरो बे जिसु ख्रिस्टआ दिनै सानसे बियो जोंनि गेजेरावहाय बे बुहुमाव थानाय गावनि गोथार मानसिफोरखौ बियो लांनो फैगोन लोगोफोर राजस्थानाव मोनसे बाइबेल कलेजावहाय सासे सिख्लाया गावनि अनजालु बेबायदि मोजां मोननाय सासे फरेनार सेंग्राया बिनि आसियाव आस्थाम सोनानै गालांनायखौ बियो आखायावहाय बियो नायै नायै बियो गोसोखांबाय थायोमोन आरो गाबबाय थायोमोन नों सासे इन्डियानि सासे गोरिब मानसिखौ बे फरेनार बे साहेब मानसिया नोंखौ माब्लाबाबो बियो हाबा लाया नोंखौ थगायनो थाखायसो नोंखौ बेबायदि आस्थाम सोनानै गालांदों अब्ला बे सिख्लाया गावनि मोजां मोननाय बे फरेनार जोहोलाव सेंग्रा सोनानै गालांनाय बे आस्थामखौ बियो नायै नायै बियो गाबोमोन आंनि बे अनजालुआ आंखौ मोजां मोननाय बे जोहोलावा आंखौ सानसे लांफैगोन आरो लांनानै बियो आंखौ दिनै हाबा लागोन नंथारगौयैनो बिनि मोजां मोननाय सासे दिनै फरेनार दिनै साहेब हौवाया बेखौ भारताव फैनानै बेखौ आस्थाम सोनानै गालांनाय बे सिख्लाखौ बियो हाबा लानो थाखाय गावनि आमेरिका हादोराव बेबायदि लानानै थांबाय लोगोफोर दा जिसु ख्रिस्टआ जोंनि हौवा गोदान Jesus and he is the bridegroom we are the bride जों दिनै हिन्जाव गोदान बेनिखायनो बे जिसु ख्रिस्टआ बे हौवा गोदाना जों मण्डलीनि फोथायग्राखौ बियो सानसे लांनो फैगोन बेनिखायनो जोङो बेजों लांजानो हानाय बायदि जोङो गावखौ जोङो थामथिम जानानै थानि आं सानसेखालि जिसु ख्रिस्ट फैनाया खाथि जाबायलै जों गोबां सेंग्रा लोगोफोरजों बेबायदि खोथा सावरायदोंमोन नाथाय सासे दिनै बाइबेल कलेजाव फरायनाय सासे दिनै सेंग्राया बुंदों आं बे समाव बाइबेल कलेजबो फरायाखै ओइ सेंग्रा समाव जिसु ख्रिस्ट फैनोसै होननाय खोथाखौ रायखांजाया सावरायनो नाङा बेफोरखौ बाद हो जों बेफोरखौ सानबाय थायोब्ला जिसुनि फैनाया खाथिसै होननानै बुंबाय थायोब्ला जोंनि जोहोलावफोरनि थांखि लानाया बेयो फेलें जायो बेखौ दालाबो बेखौ दिनै सावरायनो नाङा आं बेबायदि खोथा बुंजानायखाय ओइ लोगो जिसु ख्रिस्टआ जेब्ला बे बुहुमाव गावनि गोथार फिसाफोरखौ जेब्ला लांनो फैगोन अब्ला नों बुंनो हागोन खोमा जिसु आं गोसो सोलायथ'वाखै आं जोहोलाव बैसोनि माखासे थांखिफोरखौ मावनायफोरखौ लानानै आं गोसो सोलायथ'नो हायाखै नों देनां आं गोसो सोलायब्ला नोङो फैफिनदे जिसु नों दा थांफिनदो नों बेबायदि बाथ्रा नोङो बुंनो हागोन खोमा बेबायदि खोथा बुंजाब्ला बे जोहोलावा दिनै सिरि थादोंमोन आरो बोसोरसेनि उनाव बे तर्क बितर्क खोथा जाखांनायनि बोसोरसेनि उनाव डिसेम्बर मासाव बिथाङा बेबायदि बेंटल बाजाराव मोनसे गारि खाफ्रानो होननानै माइ रोगानो होननानै गारि खाफ्रानो जेब्ला बियो दुदुं लांफैदोंमोन ओइ बे मानसिया 4टासो समाव बै बिमा दैलामाव बियो
मुस्लिम मानसिफोरजों बांगाल मानसिफोरजों बेबायदि नाथांख्रियावबो गुबुन गुबुनावबो जंजों बेबायदि सुजानानै बालाबारियाव फबनानैसो दोनजादोंमोन। दा बेनिखायनो जोङो बेनि फैनाय आरो जोंनि गोसो सोलायनायखौ जों माब्लाबाबो जोङो दिनै नेवसिनो नाङा आरो गुबुनखौ निन्दा ठाट्टाबो जों दिनै होनो नाङा लोगोफोर। निन्दा ठाट्टाबो जोङो होनो नाङा। दा पबित्र आत्माखौ इसोरनि आत्मानि खामानि जानायखौ निन्दा होग्राफ्रा बिसोरहा क्षमा गैया। जिसु ख्रिस्टनि सिगाङै पाप मावोब्लाबो मानसि सिथारब्लाबो जिनाहारि खालामब्लाबो गासैयावबो क्षमा दङ होननानै बुंदों। पबित्र आत्मानि बेरेखायै नोंथाङा माबा मोनसे जेंना बेबायदि पाप जुदि मावबायब्ला बावहाय क्षमा गैया होननानै बुंदों। बेनिखायनो फै लोगोफोर जों दिनै गोसो सोलायनि जाय इसोरनि बाथ्राया जोंखौ दिनै फोरोंबाय। नोङो बेसे उनस्लदखो नों सिगांनि बायदि बेबायदि मावफिनदो आरो नोङो दिनै पापनिफ्राय नों दिनै गोसो फाफिनदो आरो नोङो जुदि गोसो फाफिनाब्ला आं नोंनियाव सिखाव बायदि फैगोन आरो आङो नोंनि गासाखौ बेबायदि लांफिनगोन। बेनिखायनो बै लोगोफोर जोङो बयबो जोङो मेगन मेसेबनि नोंथाङा अबे बिसयखौ लानानै दाबो गावखौ थामथिम जानानै थानो हायाखै? नों इसोरजों नोङो रायज्लायदो। बे सम आरो बोथोरा जोंखौ माब्लाबाबो जोंखौ नेनानै थाया। जोंनि बर' मेथाइयाव दङ मैसो मोसौखौलाय मा सानदों, धोन दौलतखौलाय मा सानदों, बिमा बिफा आरो बिदा फंबायखौलाय मा सानदों, बिसोरखौ लामा दानाय होनदों। बिमा बिफाखौ मा सानदों, बिदा फंबायखौ मा नंदों, बिसोरखौ लामा दानाय। दा गाव गावखौल' होननांगोन। जों जिसु ख्रिस्टनि फारसे जोङो दिनै गोसो होनानै आरो मोखां जानानै जों आवगायबोनि जों बयबो जों मेगन मेसेबनि आरो जों जयै प्रार्थना खालामनानै बावनो इसोरनि बाथ्राखौ जोङो दोनो। जों लोगोसे प्रार्थना खालामनि। महिमाजों बुंफबनाय नों जोंनि सोरगोनि अनसुला इसोर जिहुवा प्रभु। ओ हालेलुया, ओ हालेलुया प्रभु जिसु। ओ ग्ल'रि टु गॉड, ओ ग्ल'रि टु गॉड, ओ ग्ल'रि टु गॉड, ओ ग्ल'रि टु गॉड, ओ ग्ल'रि टु गॉड। आफा इसोर जों नोंनि खाथियाव जों दिनै आरज खालामदों। आफा इसोर, आफा आं अबे बिथिङावहाय दिनै उनस्लदनानै दङ नोंनि नोजोराव प्रभु। बेबायदि सम आरो बेबायदि बोथोरा प्रभु जोंखौ सोलायनो थाखाय, जोंखौ गिदिंनो थाखाय आफा, आरो जोङो पाप आखुनिफ्राय गावखौ दिनै बेबायदि गोसो सोलायनो थाखाय जोंखौ बेबायदि खाबु होयो आफा। आफा बे फुंनि दिनै समाव प्रभु नोंनि रावा जोंजों जेखौ दिनै रायलायदों आफा प्रभु जोङो दिनै बेखौहाय लानानै जों गोसो सोलायनो थाखाय नों जोंनो आशीर्बाद होदो आफा। जोंखौ पापनिफ्राय बासायग्रा जिसु ख्रिस्टनि मुङाव बियो। आमेन, आमेन। हामबाय होनो जोंनि मानगोनां नेहाथारि अपसना दैदेनग्रा बिथाङा बे समखौ बिथाङा लाफैफिनसिगोन। आं बिथांनो बेबायदि सम होफिननाय जाबाय। थेंक इउ। जोंनि गेजेराव नुजाफैनाय मानगोनां गाहाय आलासि हामबायसै। जोंनि गेजेराव मोजांथार इसोरनि गाहाम